नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव फिन खेबसेबाव बरायहरनाय थालायबाय। नै जों दा मन्दिराव थांनो नागिरदों आरोना खुलुमनो दुर्गा फुजायाव बागानबारि थुलिया खोन्थिदों आरोना थुलिया ना मा होनोमोनथाय जोंना बिदि होनो आरोना। ओमफ्राय बेखौनो ओरैनो दसे नायबाय नायनानै ओमफ्राय बर'फोरनिथिंबो खुलुमनानै फैहैनोसै आरोना। नोंथांमोना मोजां मोनबाथाय नायलांबाय हारसाफोरनिखौ खुलुमखांनानै दा थांगा नै बिथिंनिया बर'फोरनि आरोना बाथौ ओमफ्राय जेबो आखैना बारे दालां साजायनानै डिजाइन खालामदों आरोना इयाव दालां ओरैनो नानै गारनानै